जे जों दुईटा डिस्ट्रिक्ट नि मिलियै जे प्रोग्राम खाइमने सब समयनो जों अजागाव वेस्ट डिस्ट्रिक्ट दुईटा जों तियार दङ बबागारानि लागि दङ दफानि बागै सामुल खाइनायनि बागै YTF डिस्ट्रिक्ट नि बारा कुनै दिन उनसय तंगे ताखोक्ताय बुखोक्सं बनि बागैनो जाननांगो जाननाय थैनांगो थैनाय बहाय प्रोग्राम जों सक्सेस खालायति खालाय ताखोक्ताय बुखोक्सं बनि बागैनो मेन कखिकरो जे थानाय 15-20 दिन सिगां बीजेपी रा अजागाव प्रोग्राम खायै जे चिने खमलांनाय बयख्रिफ्रो पार्टी अफिस हर बनां माने अबना विरोधिता खालायनो बराकबाय চ্যালেঞ্জ खायनो तिनी YTF नि बिसिंता तिना प्रोग्राम लजी जागाय दङ ताखोक्ताय बुखोक्सं बनि बागै तिनी ना प्रोग्राम फाइमान नाय जत वारियर्स रत्न डिसिप्लिन भाबे नायथक भाबे चिनी तिनीने काहाम कथैना खालायो खोनाबाय थाङो चिनी ग्रेटार ट्रिपल थां माने बहायनि बिसिंते चिनी बबागरा फायै जोंना काहाम मेसेज रफायनाय अबनो नासिङैनो जों नायथकाय डिसिप्लिन भाबे जों चलि थांनानै जतनो खाकाहाम हामजों यापरै आनि किसा कक कचार माने असुकनो हामबाय जतनो खुलुमबाय।